फ्रेंड्स बरायबाय चेनेलाव पिन खनसेबाव दायो नोंथांमोना बयबो नायगासिनो दङ बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव दा रां हाबबाय पिएम किसान नोंथांमोननि केएसडि 22 चेक खालामदो बोसोराव 6000 बा 6000 मोननो हायो बेखौनो खनथाम सोनाय जायो बोसोराव 2000 करि दा गोदान एप्लाइ डेट फर्म साबमिशन जागोन ना जाला गोबां आबादारिफ्रा मोनाखै मा जाहोन दङ बेनि सायाव जों सावरायगोन बेखायनो भिडिअखौ नायजोब हानायसेबां शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट्स खालाम आरो जाय नोंथांमोना बड' जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट राङारि अनसुंथाइ एबा साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हायो दायो जों फैबाय अफिशियेल साइटआव आरो फैनाय लोगो लोगो बाव नोंथांमोना नायोब्ला नैबे नैजिनि केएसटिखौ बेसेबां मोनदोंनो जोंनि भारत हादराव बेनो जाहैबाय 9,32 लाख माने जों मिथिगौना 140 crore जोंहा भारत हादराव पपुलेशन दं होननानै गोबां खोनायो नोंथांमोना ससियेल मिडियायाव बिनि गेजेराव मात्र मोनदों बेनो जाबाय 9,32 लाख मोनदों आरो माने 9,32 लाखल' मोननो हादों आरो बिनि फैसा बाजेटआ 18,000 crore बियो माने ओरैबायदि फैसा गारदों पिएम किसानाव आबादारिफोरनि थाखाय आरो मानोना आबादारिफोरखौ गोबांथार माने मान होदों बेबायदि टाइमनि बुंनांसिगोन आरो बे फैसाया एबा राङा मैया हाबबाय स' मैया हाबबाय मानोना मैया बेखौहाय सोनाय जादों आसामनिफ्राय सोहरदों अके स' आसामनि गुवाहाटीनिफ्राय बेखौ सोनाय जाबाय दा बेवहाय ओरैबायदि टेक्निकेल इशू जायो जायनि जाउनाव फैसा हाबनांगौआ खायसेया गासैबो अके दंबाबो माने हाबथ'वाखै दा बिनि थाखायनो नोंथांमोना नेथ'नांगोन नाथाय मेक्सिमाम हाबबाय आरो माखासेया हाबाखै जायनि जाउनाव गोबां फार्मार्सफ्रा माने एसे टेनसनबो जादों नङा होमब्ला बाथ्रा बेनो मालाबा बेंकआव टेक्निकेलि इशू एबा सार्भार डाउन जायो जायनि जाउनाव माने एसे लेट फैयो अब्लाबो नोंथांमोना नेथ'नांगोन नाथाय मोनसे बाथ्रा जुदि खायसे ओरैबायदि केस दङ न'खरावनो सानै मोननाय दङ हासबेन्ड आरो लोगोसे वाइफ दङ स' बेबायदिबा मोननाय नङा जायखिजाया सासेया सारेन्डार जानांगोन होमबासो माने नोंथांमोना नेक्स्टआव माने मोननो हागोन आरो डेट मिन्स मा सासेया माने नांला होननानै माने नोंथांमोना कागजखौ गथायनांगोन दा बेखौहाय एक्सुवेलि अनलाइनाव हायो नोंथांमोना नैबावहाय मोनसे अपसन दङ आं खोन्थागासिनो दङ थ' नोंथांमोना मा भलेन्टियारलि मोनसे सारेन्डार होनाय अपसन दङ ना स' बावहाय नोंथांमोना क्लिक खालामबानो आधार कार्ड होनानै सारेन्डारखौ जानो हायो आरो अफिसाव थांलायनाङा आरो दा बेनिफ्राय जुदि बेबादि प्रब्लेम दङबा अफिसाव थांनानै जेनाखि नोडेल अफिसार खालामनाय जायो पिएम किसानखौ नायग्रा ग्राम सेबकबो थायो स' बिथांमोनजों रायलायबाबो नोंथांमोननि प्रब्लेमा सल्भ जागोन आरो नेक्स्ट केएसटि 23 केएसटियाव नोंथांमोना नेक्स्टआव मोनगोन आरो अके दा बिनि माखासे प्रब्लेम्सनि थाखायनो खायसे बेनिफिसियारिया मोनाखै आरो खायसे माने केवाइसि नांनायखौ माने मोजाङै खालामना लाया जेरै नोंनि बेंकजों आधार कार्डजों लिंक गैयाबा सरकारि फैसानो हाबा बेखौ बयबो मिथिगौ नाथाय बेखौ खालामना लाया जायनि जाउनाव नोंथांमोना फैसाखौ मोननो हाया देन बेनिफ्राय केवाइसि साबमिटआ नोंथांमोननि केवाइसि साबमिटआ थ' नोंथांमोना बेखौबो जाहाथे खालामना लायो नङाबा मोननाय नङा नेक्स्ट 1000 केएसटि हगारबाबो नोङो एकाउन्टआ प्रब्लेम दंबा माने नोङो मोननाय नङा आरो देन बेनिफ्राय नैबावहाय बेनिफिसियारि लिस्टआव दंबाबो मोना खारन नोंनिया बे डाटाया फुराना डाटासो जेराव जों दाबो नुबाय थायो नाथाय फैसाखौ माने रिलावहाय मोना आरो दा बेखायनो नोंथांमोना केवाइसिखौहाय सिएससि सेन्टाराव होना लानांगौ एबा एग्रिकालचार अफिसावबो थांनानै खनसे नोंथांमोना खबर लानांगौ जाहाथे नोंथांमोननि प्रब्लेमा सल्भ जायो दा गोबां सोंनो हागौ जे माने गोदान एप्लाइआ माब्ला जागोन दासान्दि रेजिस्टाराथ' जायो नाथाय नोंथांमोना एप्लाइखौ साक्सेस मोननाय नङा मानोना मोनसे अर्डार फैयो मोनसे बाजेट फैयो जेब्ला गोदान बाजेट फैयो माखासे फार्मार्सखौहाय गोदानै सोसननाय अर्डारा गोजौनिफ्राय फैबासो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हायो आरो जेब्ला एप्लाइ खालामो अफलाइन एप्लाइ खालामबा साबसिन जायो अफलाइन खालामबा मा जायो डाइरेक्ट माने अफिसाव सहैनानै एप्रुभ जानाय चान्सआ थायो नाथाय अनलाइन रेजिस्टार खालामबा गोबां खौथि दंना अल इन्डिया बे पर्टेलसो नालाय बेखायनो टाइम लायो स' बेखायनो अफलाइन खालामबा डाइरेक्ट डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिसाव खालामबाथाय माने साबसिन जायो आरो रांखौ मोननो हायो थाबनो आरो दा बिदियानो जा नेक्स्ट केएसटि सोनायालाय माब्ला मोनगोन बेनो जाबाय 23 केएसटि स' बे टाइम लागोन दानो जाया नेक्स्ट सोनाया जोंथ' दा मार्चआव मोनबायना नेक्स्टआव नायोबा जोंहा मा एसे एप्रिल मे जुननि गेजेरावसो जोङो मोनहैसिगोन आरो माने बैसागआव बायनानै बिदिनो जुन जुलाइआवसो नोंथांमोना केएसटिखौ मोनगोन आरो अके दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट आरो ओरैबायदि अखा हादों बोथोरा जोबोर गाज्रि जाहाथे बयबो नोंथांमोना मोजाङै थायो